गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय बिग ब्रेकिं निउज मोनसे लाबोनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गाबोन एनडिएफबि मोनब्रै फेक्सनजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरावहाय बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिल्लीयावहाय जोंनि सेन्ट्रेलनि माखासे मानसिफोरजों बिबान गोनां आरो अथराइज सुबुंफोरजों सावरायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। दिनैहाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिपेन बर' बिथाङा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा खोनासंनानै नायदो। बिटिआर बा बर' गोजोन गोरोबथानि जे माने सुक्तिनि दफा बेयो गोख्रैनो मावफुंजानांगौ। जिहेतु अमित शाह बिथाङा 2024 बिनि सिगां मोनसे टाइमलाइन मोनसे कमिटमेन्ट होदों आरो बे कमिटमेन्ट मथे बे दफानि गासैबो जिखिनि लिरनाय दङ बे आखरे आखरे मावफुंजानांगोन। बे गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव आरो एनडिएफबि रिलेटेड जिखिनि दाबो पेन्डिं जानानै दङ केसनि बाथ्रायानो होन, मार्टियार फेमिलिनो एक्सग्रेसिया होनायनि बाथ्रा, जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ बायजोआव लाबोनायनि बाथ्रा आरो लोगोसे रिक्रुटमेन्ट बर' युथनि बेजों लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसन आरो गुबुन गुबुन जिखिनि इस्युसफोर दङ बे इस्युसफोरखौ लानानै जोङो गाबोन सावरायगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि प्रग्रेसिभ लोगोसेनो एनडिएफबि आरडि आरो एनडिएफबि एस आरो इउबिपिअ बे मोनबा आफादनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ सा 12 मोनसे डेलिगेसन टीमा गाबोन गोदान दिल्लीयाव 4 बाजियाव नर्थ ब्लकनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि बे अफिसाव बिटिआर सुक्तिनि गासै दफाफोरखौ लानानै नर्थ इस्टनि डिभिजननि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयल आरो लोगोसे एडभाइजार टु नर्थ इस्ट एके मिश्र बिथाङा इन्टारल'किटरबो एनएसिएन आरो आल्फानि बिथांजों जोंहा स्पेशल मोनसे टक दङ आरो बे जाहैबाय जे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर बर' गोजोन गोरोबथा जादोंमोन बे गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव आरो एनडिएफबि रिलेटेड जिखिनि दाबो पेन्डिं जानानै दङ केसनि बाथ्रायानो होन, मार्टियार फेमिलिनो एक्सग्रेसिया होनायनि बाथ्रा, जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ बायजोआव लाबोनायनि बाथ्रा आरो लोगोसे रिक्रुटमेन्ट बर' युथनि बेजों लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसन आरो गुबुन गुबुन जिखिनि इस्युसफोर दङ बे इस्युसफोरखौ लानानै जोङो गाबोन सावरायगोन। मिजिंथिदों गाबोननि सावरायनाया खोब फ्रुटफुल जागोन कारन 2.5 बोसोर जाबाय सुक्ति जानाया। 2.5 बोसोरनि उनाव बे गिबि खेबनि थाखाय जोङो मोनसे जयेन्ट इनिशिएटिभआव गासै सिगनेटारि अर्गेनाइजेसनफोरखौ लाफानानै जों जयै सावरायगोन आरो बेयाव जोङो खोब माने आसाबादि जों मोजां फिथाइ मोननो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो सासे लोगो आफादगिरि रमदन बसुमतारी, एनडिएफबि प्रग्रेसिभनि मोनसे समनि आर्मि चिफ सिला आरो लोगो भाइस प्रेसिडेन्ट बिजायख्लं आरो लोगोसेनो एनडिएफबि आरडिनिफ्राय बिथांमोननि बारग' गाहाय नेहाथारि बि अनजालु आरो दानसोरां लोगोसेनो रिमोनलां बिथांमोना 3 बाहागो लागोन आरो एनडिएफबि एसनिफ्राय फेरेंगा माने रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन। लोगोसेनो इउबिपिअनि 2 आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म जों गासैबो सिगनेटारि अर्गेनाइजेसननि टीमा जोङो हम मिनिस्ट्रिनि अफिसियेलफोरजों गुवारै आरो गोथौयै सावरायगोन आरो उइदिन माने टाइम फ्रेमनि गेजेराव जाहाथे लेटार इन स्पिरिट बर' गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरा जाहाथे मावफुंजायो बे बाथ्राखौनो लानानै जों इनसिस्ट खालामगोन आरो बेयाव गुबै बाथ्राया बेनो जे बाउन्डारि एक्सटेनसन जानांगौ, कार्बि आंलंनि एसटि प्लेननि इस्युखौ गोख्रैनो मावफुंनानै होनांगौ, आर्टिकेल 280 डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा दङमोन, बेजों लोगोसे फरेस्ट राइट एक्टआव हा लेन्ड पाट्टा होनाय, लोगोसेनो बेयाव एनडिएफबिनि जिखिनि दङ गासै जिखिनि भुटानावबो दाबो दङ होननानै जों मिथियो, जेलावबो दङ
आरो बिथांमोननि जिखिनि केसनि बाथ्रा बे गासै जोङो इन डिटेल जोङो रायलायगोन आरो जोङो हपफुल जे मोजां फिथाइ जोङो मोननो हागोन। सुक्तिनि दफाखौ मावफुंनायाव मा गुरुत्व होगोन सावरायनायावहाय? सुक्ति जाखांनायनि उनाव बयबो मोनसे आसा थायो जे सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजायोबासो जोङो सुक्तियाव लिरजानाय बा गोलाव सम शहीद आरो संग्रामनि बिनिमयाव मोननाय दफाफोरनि थारैनो बे दफाफोरजों जौगानाय आरो जोंनि अधिकारफ्रा माने बांगोन। जिहेतु बिटिआर सुक्तिया बिटिसि सुक्तिखौनो बिथा खालामनानै 6 सिडिउलखौ बिथा खालामनानै मर माने एरिया एक्सटेनसन आरो मर पावार एनहेन्समेन्ट बेयाव क्लियारलि लिरनाय दङ। दा बेखायनो बे दफाफोरखौ खम समनि गेजेराव मावफुंनो हायोब्ला जोङो बांसिन गोहो आरो जोंनि एरियाखौ जों बारायनानै जों खुंथायनि गोहोखौ मोनगोन। दा बेयाव रायजोफोरनि एक्सपेक्टेशना बेनो जे गोख्रैनो दफाफोरा मावफुंजानांगौ। गोबां समाव जोङो सुक्ति जाखांनायनि उनाव नुदों नर्थ इस्टआव बा गुबुन गुबुन जायगायाव जे सुक्तिनि दफाफोरा गोलाव समसिम मावजाया बा मावनायाव बिराद सरकारा लेहेम खालामो। दा बे बाथ्राफोरखौ नोजोर होनानै जोंनिफ्राय स्पेसियेलि जोङो सरकारखौ बेखौनो नारसिनदों, खावलायदों, जोङो दाबि होबाय थादों आरो जों बे गोबां समाव जों लोगो हमनानै सावरायदों जे बिटिआर बा बर' गोजोन गोरोबथानि जे माने सुक्तिनि दफा बेयो गोख्रैनो मावफुंजानांगौ आरो मावफुंजानांगौनि थाखाय सरकारा खोब स्पिडै खामानि मावनांगोन। जिहेतु अमित शाह बिथाङा 2024 बिनि सिगां मोनसे टाइमलाइन मोनसे कमिटमेन्ट होदों आरो बे कमिटमेन्ट मथे बे दफानि गासैबो जिखिनि लिरनाय दङ बे आखरे आखरे मावफुंजानांगोन। अकल खोथाखौल' बुंबा जानाय नङा, बेखौ मावफुंनायाव पलिटिकेलि बांसिन बेखौ माने विलिंनेसा थानांगोन बा बिथांमोननि पलिटिकेल विलआ थानांगोन। अफिसारफोरा पलिटिकेलि जिखिनि डिसिसन जाया मानो, जिखिनि इन्सट्राक्सन कामान्ड थाङा मानो बिथांमोना मावगोन। दा अफिसियेल लेभेलाव जिखिनि मावनो गोनां दङ जोङो बेखौ कअर्डिनेसन खालामनांगौ, रायलायनांगौ, फल'आप खालामनांगौ, बे खालामगासिनो दङ। किन्तु पलिटिकेल लेभेलाव पलिटिकेल विलखौ बांसिनै जोंनो प्रयजन दं होननानै जों फिल खालामदों। बेखायनो भारत सरकार, आसाम सरकार गासैबो लेभेलनि जिखिनि रल आरो रेसपन्सिबिलिटि बिथांमोना मावफुंनांगौ आरो मुभमेन्ट सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै गिबि खेबनि थाखाय गाबोनो जोङो जयैनो माने एट वान टेबोल जों मोनसे टेबोलावनो जों ज' जिरायगोन आरो बे बांसिन फ्रुइटफुल जागोन होननानै जोंहा आसा दं।